खावब्लाजों बुथिजों बहा थांदोंब्रा नुथाराखैथ' आंबो बहा थांदों दा बिसोरो ना कम्पानिफ्रावसो थांबाय खामानि मावहैनो जानो आंथ' फनबो हरनाय जायाखै लोगोखौनो मोनथारला माथो बिसोरखौ दाना सिगांबा ज' ज'मोन दा बबाव थांजोबखो मानसिफ्रानो गोदाव सोराव जालांजोब्बायलै माथो दखान बाजारफ्रावबो लोगोखौनो मोनला हनै मना आयं फैदों ए आयंसो बहाय थाङो आयं जोंनि बे खावब्लाखौ नुबाय बायदों नामाब्रा नुवाखै गैयालै आयं खबरानो गैथारा माथो दुब्लियाव थिनहरबाय आङो माइ नायनो होननानै दासिमबो न'आव सहैयाखै दुब्लियावबो दंना गैया माथो न'आव दावराव जादोंमोन आयं दाख्लै बाइक बिदोंमोनलायनो खावब्लाया बाइक बिदोंमोनलाय आयं थाखा फैसा गैया बोरै बाइक बायना होनो आंलाय फैसाफोर बिनांगौ थाइबासो थाइनैसो बा 500फोर बिबा आं हरनो हायो बे बाइकआखौ सोर फाग्ला होनो हानोलै आयं एथ' दामनि ना ने गरिब मानसियालाय बोरै हानोब्रा आयं बेखायनो आं दुब्लियावहाय माइ होननानै थिनहरदोंमोन आयं नुबाय बायदों नामा आयंमोना नुवाखै आयं माथो खबरानो गैथारा मा दुब्लियाव दंहैयो नामाथाय नायलाय आं नायग्रोनोसै आयं दे दे आयं दे आं नायग्रोनोसै जिरायदो हाब माथो खावलाया बाइक बिलायबावदोंनो बिफानाव खालि बाइकल' दाबिलै जेरै मुं ओरै मानसि जाबाय मानसिया थिग नंलालै बियो थिग नंला बिफा बोराय मावनायखौनो जाबाय थायो मावनायथ' गैखाया बिफा बोरायनाव खालि बाइक दाबिनाय बेल' खाबैना ओइ आंना न'आव फिसा खामानि दंमोनलै आं थांनोसै नामा दे थांदो दे दे उनाव रायलायलायनोसै दे उनाव रायलायनोसै थांदो हनै माथो साफै फैदोंलाय हाब सिब्ला मा खालामदोंब्रा ओरैनो गोदाव सोराव हारसिंलाय माथो लोगोफोर गैथारा नामा मना फैदोंमोन थांबाय खामानि दंनो थांबाय जिरायदो दे सिब्ला ओमफ्राय मा खबर मोजां माथो दामानि सिरिथार सिरिलै माबा नों खावब्लाखौ नुबाय बायदों नामा बिफाया नागिरगासिनो खावब्लाहा बहायथो थांदों फालाय न' गैयानो दाख्लैनिफ्रायनो दा दहाय बिफाखौबो लोगो मोन्दोंमोन आङो ओमफ्राय रायलायलायनाय जायाखै आंहाबो दस्रायाव थांनांगौ नालाय ओरै थांखादोंमोन बियो सोंलांदोंमोन जोंनावहाय नुबाय बायदों नामा होननानै आंथ' नुथाराखैलै बबाव थांखो मानसिया थारमाने दाख्लै न' दावराव जादोंनो बाइक जाबाय बियो बाइक मोनैनि आरो हिनजावजों ब्रेकआप खालामजानायनि जाखागोन दा मानसियालाय अबाव थाथावथाव फालाय बबाव थागोन बेलाय दा लोगोफोरनावसो अबेबा थांबाय बायखो कन्टेक्टफोर लायाखै रावनावबो गैया फनाबो सुइसअफसो बेना हा बे बुथियालाय मथे थांदों दा माने माथो नुथाराखैलै लोमजानानै दं ना मानानै दं माथो दखान बाजारफ्रावबो फैया ना हाजिराफोरसो मावबाय बायदों नामा जानो आं दा मोनायावहाय खावब्लामनाव थांबावनोसै एसे आयंखौ खबर लायनोसै आं खबर लाना फैदो नोङो मोजां गाज्रि बेहाबो बोराय देहा जाबाय मावनोबो हाला ना ओमफ्राय जोंना बिजनियाव थांनांगौमोनलै माला थांगोन बिजनियावलाय सुदिमा हटेलाव ओंखाम जानो थांनो मोनैयाबो गोबाव जाथारबाय खावब्लाखौबो एसे खबर लानानै फैनोसै बेखौ लोगो मोननायबा साबसिन जाबायमोन बबाव थांखो बियो एसे बुजायनानै दोननांसिगोनलै मानसिखौ नङाबा जानाय नङाना बाइक गैलालै आंनाबो ब्रेकआप जाबाय गार्लफ्रेन्डआ माला जालायखो दानि सिख्लाफोर गासिबो धके बास जाजोबो खालि फिक्स गोजाखा बिसिना खालि फेसबुकफ्राव खालि सिंगेल होना आगारो बिसोरो दंजोबखायोलै बारा बिसास खालामजाया सिख्लाफ्रा जाग्रासो सिख्लाफ्रा नंगौ फोथायजाया दानि सिख्लाफोरखौ ओमफ्राय दालाय मथे थांनो नागिरदों दालाय मा खालामबावनाय न'आव थांनानै दा मोनायाव आयंनाव थांसै आं आंहाबो दस्रायाव थांनांगौलै दे होमबा दे थांसै थाथ' ओमफ्राय कन्टेक्टफोर लालायदो दे आं लागोन दे बिस्थिबारफ्राव थांसै ओंखारबानो जाबाय ज'नो लोगोफोरखौबो कन्टेक्ट होदो कन्टेक्ट होनोसै आं दे थांदो दे साब्रे मा खालामबाय थानोब्रा हारसिंलाय न'आवनो थांनानै फेसबुकफोरसो हैलाबायनोसैलाय हाब दिनै माथो रावबो लोगोफोर गैयाब्रा बेयावनो दसे जिरायनानै माथो बेरेखोलै सावथुनसो बुथाय मा नोंलाय खावलायालाय बोरैथो बेयानोथ' खावब्लानाव थांनो नागिरदां मानसिया न' गैयानो नायगासिनो दहाय साननिफ्रायनो
दय साननिफ्राय नायगासिनो बिफाया जिराय जिराय बारनाय मोसौ गैलालै आयं गाबो मोनसोरलै खर' जाखादो माखोबा एसे गोजानाव था बायसाथ' खर' जायोबा नोंहाबो सन्देफागोन र' बेरे सोंग्रोन आं समर बेरेखौनो साबसैलै मा जाला जा नायदो सिगांसो ओरै दिरि सोबाय थायो फाग्लासो बियो आरे उफाय गैयाब्रा बे जोंनि जिबन लाइट दोनो बेखौ जिबन लाइट दिरि सोबोना जायो माथो बेखौ सोबाबा थानो हाया दा माब्रै गोसोफ्रा ओरै गुद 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 मोनो माथो आयंआ नोंखौसो लेदार होननानै बुंदों मालानिफ्राय लिडार होनना बुंखो सोर बुथिखौ नोंनो बिरि सिगारेट गारि बायनो थिनदोंलायनो फट आयं आंनो दय खिन्थादों सानावहाय सोर फाग्ला बुंनाय जानला मोनला संला मोना बेफोरबायदि खोथा बुंलाबाय नालाय र' आं बिरि सावग्रोनि मा जागोन बेजों नुवाखै फाग्लाया आहा मोनामजानो हाथारा फट मालानिफ्राय बिदि मोदोङानो हाय जाखो नोंलाय ओमफ्राय नंगौना नङा बेखौल' बुंदों आयंआ गाबोन मिटिं सोलिनो नागिरदों फट मा नंगौब्रा आयंआ बेसे नङालै नङा जानला मोनला संला खोथा बुंलायबाय आंलाय माला खावलाखौलाय गारि बिनो थिनखोब्रा बेखौलाय बिफानाव जानाब्ला खावलाखौ लोगो मारथारगौमोनलै सुगारखौ बिदि नङालै आरे नों आरो खावलाखौ बला बिफाया बेसे दुखु थागोन नों बेखौ मिथिया आरो जोंलाय मालानि समाव बेफोरबायदि बुङोब्रा माथो नोंखौलाय नुथारा एबारावलाय ओइ नोंसो आंखौ नुवाना आंसो नोंखौ नुवा फाग्ला आंसो नोंखौ नुवालै नोंनिफ्राय ओंखारा नोङो मानो ओंखारा जाखोब्रा आं सब समय बे बाजारावनो फैबाय थायो बे दखानावनो फैबाय थायो आङो नुवानो माथो आरो माथो खावलाखौबो नुवा खावलाथ' न'आव गैया फाग्लासो बबाव थांखो मानसिया फनबो हमा आरो साफ्रिया साफ्रियाथ' जोंजों थाफायोना साफ्रिया माथो नुथारलाब्रा नोंसोरखौलाय दाना गोदान प्लान खामानि मावबाय नामा नोंसोरलाय मा प्लान खामानि मावोब्रा बेखारसो जोंफोरो बेखार आजिखालि नोंसोरखौबो बेखार होनजालालै एबार खबर होदो फनफोरखौ हमाब्रा नोंसोरो माने आंना मबाइला हौवा मानसि हरबा माने फना थाङालै हिनजाव मानसि हरबासो फना थाङो आंनियाव नायदो थारमाने नोंनि मबाइला सिख्लाफोरनिल' हौवाफोरनि नङा बिदि नङालै माने आं बुंदों माने हौवा मानसि हरबा थाङा माने मबाइलानो ओरैबायदि जानानै दङ सेटेप माने गांला बेदार जानानै दङ बिनि थाखायनो थारमाने फनबो हरनो हाया नोंसोर हरनोबो थाङा आरो नों बेखौनो बुजियासैलाय बुजिबाय दासो बुजिबाय जों खावलाखौ नागिरनायनि प्रग्राम लादोंमोन बिस्थिबाराव खावलाखौ नागिरनो फाग्लासो जाखोन नामा बुथाय आया फाग्लासो जाखोन नामा बुलाय खावलाखौ नागिरनो नों सिब्ला खावलाखौ नागिरनो थां नोङो बिजिनि टाउनाव गाबोन नागिरनानै लाना फै हाजालाय बेजों थांसैलां आयंनाव र' मा खारगोन र' आया मा मोजां खिथानाय मा खारलांलाबायखो बेलाय मानसियालाय आंखौ गिना थांखो ना माखोलै बेलाय सिब्ला नोंखौ गियाखै आङो दे मा थांनो नाङालै नाङा नोंखौ मोजांसो बुंदोंब्रा खावलाखौ नागिरहै होननानै दे जाबाय दे थांदो आंखौ बेबायदि खुबैलायनो नागिरदों नोंबो गवालाय सुवा सानसेयावबो नायगोन आं नोंखौ मिथिबाय गवा नोङो नागारथारालां बिनि टाउना माथो गोबां सोलायबायना लकडाउननि उनावलाय जोंथ' अभार ब्रिजआव गाखोबाय माबायदि मोनबाय दा जों दा टाउन बेरायनांसिगोन दसे टाइम पासनो थांनोसै दालाय न'आवलाय मा टाइम पास थांनाय आरो माथो मोनलाय टाइम पासनि खोथा नङालै खावब्लाना बिफाया नागिराखै दालाय फाग्ला बिसोर नायनो फैदों दा लोगो मोनदों खोमा नैबे टाउनाबो अयथासार गिदिर जाबाय देरनालाय देरनानै
बेरायनांगौआबो जालालै मोनागोनसो बायदि मोनबाय आं मोनानाय नङा मोनानो माने खावलाखौल' मोनथोंसै मोनब्लानो जासिगोन ओइ खावलाय जागथाक जोंना बेरायनांगौ बिदिबालाय मा बेखौलाय मा नागिरबाय थानो ब्रा फैसा मोनाफ्रा माथो फैसा मोनगोन ना बाल मोनगोन जोंलाय हारजों गावसो आयौ लायदा ना मोनायाव जों खोमालै जों टाउनाथ' मोनफैबायलै नै मोनफैबायलै माथो रावबो मानसियानो गैया गेरें माथो मानसियानो जायाखै ना माथो ट्रेनाबो खाराखै माथो आं मास्कखौ खुनोसैलै गरमथारबाय आंबो गरमबायमोनलै गस्लाखौ खुनो एसेलै खुदो खालामबाय थागोन आखान्थि गोलावसो खालामबावदों जाम्बालै आं मानसिया सासे जाम्बा नङा माथो ओंखाराबो मोनो आरो दै लोंनांसिगोन बार गोजौथार माथो गाखोनो दंखलाबा दै ग'गोना गवा जाखो ओइ माथो दैयानो गवा बैयावसो थांनांसिगोन माबायालाय दैयालाय माथो जायाबो नोंसिना माब्रा ए खावला खावदों ओइ बनो फैदों जोंबो टाउनाव जोंबो बेरायफैदोंमोनलै खामानि दं फिसा खामानि फिसा दं नालाय ओमफ्राय ओरै फैबाय एसेनो जिरायफैदोब्रा जिरायनानै जिरायदो बुङो ओमफ्राय बहाय थाङो नोंलाय आंबो ओरैनो खामानि दंमोन एसे फिसानो सोर सोर फैदों खावलाजों खावलाजों औ खावलाखौथ' नायगासिनो बिफाया बैयावनो दंना बियो जिरायना नागिरगासिनो दा बेखौनो जोंखौबो बुंदोंमोन खावलानि बिफाया एसे माबाफोर लोगो मोनोब्ला खोन्था होननानै दा लोगो मोननायाथ' थिगानो जाबाय नोंखौ थ' रायलायनोसै एसे थ'दो सेकनायनिलैखौ सेकनायलाय गोराखा गुदुंथारलै फाग्लाया आंनि लोगोआ माथो दहायनो दै लोंनो थांदोंमोन दाबो फैया सान्दुङाबो बारा जालायलांबाय दाबो ट्रेनाबो फैया दा ट्रेना फैगौबा मा जानांगौ जाखो अबाव थांखो बिलाय बाहेरायाव थांनो होननाया एफा गोबाव जायो नामा होद जायालै बिजों नै सफैबाय औ एफा गोबाव औ नै इयाव गामि खाथिनि लोगो नोंखौ माथो सिनायो बा बारे खावब्ला गामि जाथारबाय माथो नोङो खावब्ला समा बे मबाइल दखाना सिनायलायबावाखै मानो सिनिबावानाय देख' अबद्र बेनोथ'लै खोथाया ओरैबायदि जाहैबाय नालाय औ ओमफ्राय नोंसोरलाय माथो लांनो फैदों टाउनाव बेरायनो फैदोंमोन ओरैनो गोबाव जाथारबाय नालाय टाउनाव फैयाबो ओमफ्राय खबर सबर माबोरै दङ मोजाङैनो दा औ बेनोलै आंहाबोथ' थाङिया गोबाव जाबायना जा न'निफ्राय होसोहरदों आंहाबो दाबो थाङाखै जाहैबाय मा फाग्ला ओमफ्राय मा खालामबाय थाखो नों बे बिजनियावनो माबा फिसा फिसौ खामानि मावनो होननानै फैदोंमोन आं ओमफ्राय दा बाहायबो थानो बाबाय एसे गोजानाव दोरोदनो नागिरदोंमोन जोङो गोलावजों आंजोंहाय दा बेखौनो जोंनि दा स्टेसनाव ट्रेन नेदों आरो ना ओमफ्राय दा अबाव थांनो सानदों दा मथा मथि बुंनो हाया अबाव लामाया जोबहैगोन बेयावनो थांनो हागौ बायदि मोनदां फाग्लासो जाखो ना माखो न'आव थांनानै फैफिननो रोङाबासो रोङो जेबो नङा बेलाय अबाव रोङो क्लास 9 ल' फरायदों नोङो बेनारफोरखौ दाबो बारा सिनाया ओइ देख' बेनोथ' जाबायना खोथाया ओमफ्राय माथो गसंबाय थाखो जिरायदो बय जिराय ओमफ्राय न'खरफ्रालाय माबायदि दङ जोंना नोंसिनाथ' आयंआ जोबोद दुखुआव दंलै नों गैयिनिफ्रायनो बेनोथ'लै जोंखौ आयंआ दाख्लै थिनदोंमोन नागिरनो ओमफ्राय नोंखौबो नागिरनो फैबाय नै दा लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय दे जायखिया नोंसोर दा थांनानै न'आव खिथालायहैदो फादारनोहाय ओमफ्राय जायखिया आङो मास मोनसेसोनि सप्तासेनि गेजेराव बोरैबाला मोनफैनो हागौ बोरैबाला सप्तासेनि उनाव जायखिया नों मा खामानि लाहैनो नागिरदों जेनेबा खामानि लायो माने ओजोंहाय फिसा फिसौ जा मोनो बेखौनो मावलाबायनोसै आं बारा गोजानाव थांनाय नङा बोरैबाला गुवाहाटिफोरावनो आं एसे फिसा फिसौ मास मोनसे हाजिरा मावनानै फैफिनगोन आरो नों जा हायो न'आव थाब थांनो नाजागोन न'आवथ' रावबो गैया नालाय मा बुदुवाफोर बिदि रायलायबाय थानो ना न'आवबो थांनोसै थांनोसै दे बिदिबालाय थांसैब्रा बे मालाय थांनो गोसो गैखायैखौ लिंबाय थाला जागोन बियो बिदि नङालै साब्रैबाय थांगोन ना र'
नोंसोरबो नोंसिनिथ' लामाया गोजान थांनायनोबा थांनायदो थ'रा थांलायना मोनाबायबो ना बे अभार ब्रिजआव गाखैलायबायनोसै थारमाने जोंनि दा गारिया थारमाने दा 9:30आवसो नालाय साराय नौथायावसो 10:30आवबो दङ 9:30आवबो दङ जायखिजाया बबे मोनसेखौ दा थाब जायखिजाया जों बबेया साबसिन बबेखौ बेखौ दा जों एसे वाइथिङावलाबो दाननानै थांब्रबनोसै इमारजेन्सियाव दे थाब थांनानै थाब जों थांनोसै दसे बै अभार ब्रिजआव बेरायनोसै थांलाय बबेनि मोला सिला खावबाय सिला मानुरि खानाय